दा लोगोफोर आङो हाग्रामा ब्रिजनि गाहायाव दङ बेयाव बेबायदिनो गोबांथार हलि गेलेनो फैनायजों लोगोसे पार्टि जाफैदों बेयावनो जोंना ब्रादारमोन दंफैयो आं नामखौ बुंलायबाय थाला दा बे ब्रादारनि गारिखौ एसे सालायनानै नायनि आङो मा गारिथाय एक्चुअली आं सिनायलायलाङाखै आरोना एक्चुअली थार होननांगौ ना मा नांगौ जाखो जोंना सिस्टार गेमस्रिनाथ' थार जाहैबाय एक्चुअली बियो थार जोला जानांगौ होनदां आंनि आन्दाजावहाय आरोखि ना जिखुनु जोलायानो जा मानो जोआनो जा आं सालायनानै नायनोसै आं गोजानाव सालायलांनाय जानाय नङा ओरैनो जास्ट बेयावनो गिदिंगोन मानो होनना बुङोब्ला थावनि खोथा दं नोंथांमोना नायलांफाबानो जाबाय आरोखि मा रोखोम आसोला सालायनाय नागिरबाय ओमफ्राय रोंगौ नाङालै मानसिया गियारावलाय नाम्बार फान गैया जाखो बुरु आच्छा लागाव बोरैबा आंखौ सौलुमाथाय ओमफ्राय सेस ओमफ्राय आंखौ गाखोहोले आंखौ गाखोहोले अ बेगथा बेलेग नाखि बरिया बरिया माथो नोंनिलाय बेगसो सालायो मानसिफ्रा सिगांनो सालायला आच्छा ओमफ्राय सौलुनहोलाबायरा नोङो मालायनि गारि दायो नै एसके ब्र'आ सालायनायगासिनो दङ गारिखौहाय मोजां दा गारिया आं गाखोनायनोसै रा नोंखौ गाखोनायनोसै आरो आं सालाया गाखोनायदोंसो गारिखौ माबायदि दा जोङो नैबे गारिखौहाय दहाय नुदोंल'मोन आरो दा फाइनालि नैबे मालिकनावहाय बिनानै जोङो सालायनायबाय आरो गारिखौ एसके सालायनायबाय बाट आंबो गाखोनायबाय आरो दसे सालायनायलाय ओमफ्राय फिलिं माबायदि मोनदोंलाय जि गेमस्रिनि थारगोन सालायदों बायदि मोनलायखादों आं साइसआवहाय नै मोसा फाग्ला सौगोनलाय बैजों गिदिंदो ब्र ओरैसो माने दाब्रायलाबाय आरो जास्टल' सालायदों स्ल'ल' आरो मालायनि गारि लामायाव साखाखौ नांलायहोखानाय गामना आं साइसआ दा जोङो हलि गेलेग्राफोरनिफ्राय बिनानै सालायदों आरो जायफ्रानाखि बेयाव हलि गेलेनो फैदों बिथांमोननिफ्राय जोङो गारिखौ बिनानै सालायनायदों आरोखि ना दे जाबाय लाखिदो जाबाय बारा गोबाव सालायला आरो नैबे ब्रिजआनो जादों जाहैबाय हाग्रामा ब्रिज जिथुनाखि सापागुरिनि सिदा साहा दावखोबोयोब्लानो बे हाग्रामा ब्रिजखौ मोननाय जायो ओरै सिदा दावखोलाङोब्ला बियो मालिबिथा भुटान बर्डार मोनहैगोन आरो दा बेनो आरो दा बेनि गाहायावनो नै बेफोरबायदि खुमजा बागान होदों नै ब्रादार बिटुवेल बिथाङाबो दंफैनो आंजों लोगोसे फैफादों दा नायदों आरो ना बेफोरबायदिखौ नायो ओमफ्राय मा नोंबो फिउचाराव मावनो सानदों नामा? नेक्स्ट टाइम र' आंबो आधा बिगासो गायनायगोन आरो फैगोन बोसोरावहाय जोंनि हायावहाय आरो ना जोंनि हायाव माबायदि जायो नायदो आरो आंबो एक्सप्लेन बानायनायनो नागिरदों आरो ना बेनो आरो दाथ' केजि बुहुद दाम आं बैयाव सोंनायदोंमोन 30 थाखा केजि आरो ना दा थाइफायावनो गैयाब्लाबो 6 केजि 10 केजिख्लाय जानायबो दङ आरो नै ओरैबायदि गिदिर गिदिर आरो अजनाबोथ' बुहुद दंखायो बियो नैबेथ' गैयाब्लाबो मबाइलावसो फिसा नुदों 5-6 केजिसो जागोन बियो होमब्ला ओरैनो 5 केजिब्लाबोथ' 150 थाखा गोलैबाय होमब्ला बेसेबां थाखा ओंखारो नै केजि हिसाबसो फानो औ केजि हिसाबसोखाना आं दहाय बैयाव सोंदों दा नै बेफोरबायदि आरो दा जोंनिबो गोबांथार हाफ्रा ओरैनो गोलैसोनासो थायो एक्चुअली दुब्लिबारियावबो जायो जोंनि न' साखाथियाव मावदोंमोन बुहुद फिथाइ मोनदों आरो ना दा एक्चुअली जोङो एसे ट्राइ खालामनायनो नागिरदों जानायनो नागिरदों आरो नै ओरैहाय बङाइगावनि ब्रादारमोन दंफैयो हलि गेलेफैदो आच्छा दे ইয়াতে ৰাখিব थैंक यू ব্রাদার থাকিম নেকি আপোনাৰ লগত আচ্ছা হ'ব দে কিবা ক'ব নাই কম মানে কি আমি কিনি খালো আচ্ছা দাদাক দিলো ভাল লাগিলে একেলগত মিলিজুলি খালো আচ্ছা মিলিজুলি খোৱাটো বহুত ডাঙৰ বস্তু হয় কিবা বস্তু সৰু হোক ডাঙৰ হোক সেইটো ডাঙৰ বস্তু নহয় মিলিজুলি খোৱাটো দাদা বহুত ডাঙৰ বস্তু सबसे दुनिया सबसे बड़ ना दादा धन्यवाद औ थैंक यू औ दा बे ब्रादारमोनानो बायदोंमोन आरो ना बिथांमोना बङाइगावनिफ्राय फैदों हलि गेलेनो हाग्रामा ब्रिजनि गाहायाव दा एक्चुअली आंबो जानायना नायनोसै बुस्थुआ बारा मोनाखै मोननो टाइम नांबावगौ मथा-मथि 10-12 दिनसो दोनबावोब्ला बे बुस्थुआ मोजां जागोन आरो बियो टटेलि गोजा जागोन सिङाव दा बारा मोनथ'नाय जायाखै आरो थेवबो जानायनायसै
फुरा बेखौ जायोब्ला ओरैबायदि बोलो मोनखायो खारन बे बुस्थुआ ओरैबायदि भिटामिन दा बायनानै जानो थाखायहाय मोजां आरोखि आरो ओरैहाय गरम बोथोरावबो बरिया जाखायो दा जानायबा आरो दा बारा गोदै जाथ'वाखै एक्सुवेलि आरो बेजों लोगोसे ओरै माखासे हाग्रामा ब्रिज दलांनि गाहायाव गोबांथार बेबायदिनो माखासे मानसिफ्रा एसे हलि खेला गेलेदों आरो ना दा ओरैबायदि नुबाय आङो गारि साखावला साखावलि ओरैबायदि स्पिड सालायलाबायो जोंनि माखासे लाइमोन सेंग्राफ्रा दा नोंथांमोना नुबायबो ससियेल मिडियानि गेजेरजों बे हलि खेलानि गेजेरजों ओरै सानजाहा बाइकजों सौग्रावनानै एक्सिडेन्ट जानानैबो थैलायनायखौ दा आंनिफ्राय बेखौनो आं बुंहरनो सानदों जाहैबाय जिथुनाखि ब्रादारमोन जायफोरा बाइक साखावलाबायो एसे कन्ट्रल सालाय गारिफ्राखौ मानो होनना बुङोब्ला हाग्रामा ब्रिजनि दलाङाव बारा मोजां नंला दे लामाया कन्डिसना नोंथांमोना एसे नायनानै सालायनो हागोन गारिफ्राखौ बिदि दाब्रायला दाब्रायलि साखावला साखावलि दाख्लाम मानो होनना बुङोब्ला इन्जिन बुस्थु गारियाथ' साब्लान खारो नोंथांमोनासो मिथिस्लाबनाय नङा आरोना बबे समाव मा जागोन दा बेनिखायनो आङो बेखौ बुंफानाय जाबाय दा बुहुद साखावलाबायदों आरो बेयावहाय दहाय बर थिगमोन आरोना दायो मानसिफ्रा थांस्रांजोब्बाय नै गासैबो थांला जोब्बाय